आरोना बानफानि जालायखाबाय नै अखानिया एसे अखा हानायावनो दैयानो बानफानि जाबाय फुरा अखा हाबाथाय बानफानि जायो जायगाफ्रानो नै दै बायदि जाखायो एसे अखा हाबाथाय हरै आसोलफ्रा सिखाराखै जोंना ओइ रुम माखासेयाव दङ रुमफ्राबोथ' जाखाया नै दै गोजा जाजोबखायो दैया न'आव रुमाव हाबनोल'सो बाखि जायो बिदिनो नायदो नै लामायानो दैयानो दैसै बे केसार आरोना मेन अन्थाइ सिफायग्रा केसारा बेयावनो ओमफ्राय गारि केम्पफ्राथ' बेनो जाहैबाय जायगा गैलायखायानो दोननो अबावबा बायला जिला अबावबा गोदान बे जाहैबाय केसार अन्थाइ सिफायग्रा आरो दङ नै दै मेचिनफ्रा बहुद दङ मथा मथि 10 बिगानिसो जागोन 10 बिगानि बारासो जाबावगोन केम्पआ गारिफ्रा आरोना गारि दोननो जायगा मोनलायखाया आरो ओइनै हरैबो दं हरैनो हरै एक्सट्रा सासे मालिकानो जेनेबा बे मोनसेयानो आंना रुमाल' एसे बासिना दं आंना रुमाव दै हाबाखै र' आंना रुमा एसे गोजौ साब माबायदि हाजोफोर बायदि बानायनानै दोनदों नै बालाखौ बोजोंनिफ्राय लाबोनानै अरांनिफ्राय लाबोनानै बेयाव दोनफैयो नै मालखौ अरां मासुवानिफ्राय